खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। थांनाय बैसागुनि सिगां नोंथांमोननि अननायाव जों मोनसे बिटिआर मोननायजों बैसागु नांनायजों एलबाम दिहुनखांबाय। एबारहाय नेक्स्ट टाइम दिहुननो नागिरदों। टीम दीपकनि दिहुननायाव मोनसे हिन्दी एलबाम दिहुननो नागिरदों, बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ जादों। सिगांनि बिटिआर मोननायजों बैसागु नांनायजों एलबामखौ जेरै सापर्ट होदोंमोन बेबायदिनो रायजो राजा नोंथांमोनहा जाहाथे जोंखौ सापर्ट होयो। गोजोन्थों। बिनिखायनो नोंथांमोना सापर्ट खालामनांगौ जाबाय जोंखौ। गोजोन्थों। नमस्कार दोस्तों, ये हमारे नए आर्टिस्ट है जो कि पहले भी गाना बना चुके हैं बोरो सॉन्ग में, और हम लोग के साथ अभी कोलैब करने वाले हैं हिंदी सॉन्ग में। तो दोस्तों प्लीज़ इनको सपोर्ट कीजिए और हमें भी सपोर्ट कीजिए। दोस्तों एक्चुअली ये गाना मैं ही गाया हूँ और मुझे भी एक्चुअली सपोर्ट करिए इनके साथ। और आप लोग को ये गाना 2 चैनल में मिलेगा, पहले टीम दीपक नामक यूट्यूब चैनल पे और दोस्तों दावहारी नामक यूट्यूब चैनल पे भी आपको मिलेगा। धन्यवाद। प्लीज सपोर्ट अस। हेलो लोगोफोर, बयनिसिमबो खुलुमहरबाय। नोंथांमोननि सिगाङाव मोनसे हिन्दी मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। नोंथांमोना बे भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन। नाथाय नोंथांमोना बे नुनो मोननायनि सिगांनो नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावना ला। नोंथांमोना टीम दीपक मोनसे इउट्युब चेनेल दङ, बिथांनि चेनेलावबो नुनो मोनगोन। बिथांनि चेनेला दासो गोदान, बेखायनो बिथांमोननि चेनेलाव थांनानै माने साबस्क्राइब खालामहैयो आरो आङो डिसक्रिपसनाव होगोन टीम दीपक होननानै बिथांमोननि लिंकखौ। बे टीम दीपकआवबो बे भिडिअखौ नुनो मोनगोन, लोगोसे आंनि चेनेलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन बे भिडिअखौ। गोजोननाय थाबाय नोंथांमोन, आसा खालामो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन मिउजिक भिडिअनि सायाव। खुलुमबाय, बाय बाय।